खुलुमबाय बयनिसिमबो बिटिआर बासिनिसिम आंनि गोजोननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आरो फैबाय थानाय जेनाखि जोंनि दमासि फोरबो बेनिबो आं बयनिसिमबो गोजोननाय आरो सिबिनाय जासिनो हरनाय थाबाय। देग्लायनि बे बोसोरा बयनिबो जिउआव गोजोननाय लानानै फैदों आरो जौगानाय आरो बे ओनसोलाव मोनसे जौगानायनि मोनसे बारहावा लानानै फैदों आं बेखौहाय आसा खालामो आरो बयनिबो जिउआव जाहाथे जाफुंसारनाया फैयो आरो गोजोनै बे जोंनि बिटिआर ओनसोलाव जयै थानो मोनथों बेखिनिखौ आं आसा खालामबाय। नैबे मोनसे भिडिअआ टटेलि नन पलिटिकेल दे जाय इउपिपिएलआनो जा बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा जा कंग्रेसखौ सापर्ट खालामग्रा जा बिजेपिखौ सापर्ट खालामग्रा जा बिथांमोना नायलांजोबनो हागोन। तो साफागुरियाव हाइवे रडखौ बारनानै रलिं मिलनि सिगां मोनसे दखान दङ। इउनिभार्सेल मलखौ बारनानै नेपाली सा दखान दं, खाथियाव बाजाजबो दं आरो लोगोसे आइ हटेल दं। आइ हटेलनि एटाच मोनसे लामा दं थांनाय। आं भिडिअ फुटेज होगासिनो दङ बबेजों थांनांगौ नङा होमबा। नैबे मोनसे भिडिअखौ जों नायग्रोनानै लानि बिनि उनावसो आं जोबथारनायाव फंनैसो बाथ्रा बुंहैनि। ओरैहाय थांबाय चिरां चापागुरि ओमफ्राय ओरैहाय थांबाय मा होनना बुङो रलिं मिल ओमफ्राय नैबे दंफां खाथियावनो मिस्टि दखान गंसे दङ ओमफ्राय नैबे बेवहाय आइ हटेलनि राइट साइडजों ओरै हाबलांबानो बैयाव जोबथारनाय मोनसे मेकारनिक्स दङ, बै गारि गुफुर लाखिना दोननाय दङ बे खाथियावनो एटाच मोनसे इ रिक्सा बानायो। बावहाय बर' सेंग्रा सासे फोरोङो फ्रि फ्रि। कन्टेक्ट नाम्बारखौ आं दाहाय होनानै होगोन स्क्रिनाव। माब्लानिफ्राय होआमोन? बोसोरथामसो जाबाय, बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय। माने आं बे उद्देश्य बे बानायनाया माने जों बर'फ्रा माने सोरबाफोर गोसो गुदुं सोलोंनो गोसो दं इ रिक्सा आं दा फ्रियाव फोरोङो माने जोंनि लाइफखौ जालांनो थाखाय थाइसे थाइनै संसार जालांनो थाखाय हानायनि थाखाय फ्रियाव फोरोङो आरोखि माने सुबिदा। दा इ रिक्सायाथ' बहुद जायगायाव जाबाय गैलानो। दा बुंनो थाङोबा जोंनि बर'आनो गैयानो इ रिक्सा लाइनाव। बुंनो थाङोबा आं फार्स्ट आरोखि माने बेयाव आरोखि। दा जों माने गोसोखौ आं गुदुं जादों माने जोंनि बर'फ्रा बेखार सेंग्राफोर दङ माने मावना जाथों साननानै बे बुस्थुखौ थांखिखौ लानाय जादों आरोखि। आं फ्रियाव फोरोङो आरोखि। आच्छा, फ्रियावहाय फोरोंनायाव नोंहा जेबो लस जाया नामा? लस जाया माने बे गोजोननाय माने गोसोआव गोग्गानाय आरोखि जोंनि बर'आ जानो हादों सासे मानसिखौ आं माने फोथांनो हादों माने फसंनो हादों दखान होनानै जानो हानाय गोग्गानाय माने गोसोखौ मोजां मोनो आरोखि हारिनि थाखाय। दा नों साबेसे फोरोंखो? आङो क'क्राझाराव सासे फोरोंबाय, बेंटलनियाव सासे दङ, रानिखाथायाव दं, आमगुरियाव दङ, बागमारायाव दं। मथा मथि बर'खौ बांसिन फोरोंदों। सानै हारसा ओंखारदों उफाय गैयियाव। बर'आथ' फैया नालाय। नेपालि सासे बागमारानि, सासेया जाहैबाय बै हारसा बैयाव बिदि फोरोंदों आरोखि। ओमफ्राय सासे बिजनिनि फोरोंदों आरोखि। दा नोङो जाय सोलोंनो फैनो गोसो बिसोरखौ मा खावलायनो सानो नों? बेखौ जाय सोलोंनो गोसो फैनो हायो माने खसा फ्रि खिन्थु माने जानाय थानाया गाव गावनि आरोखि। एसे एनैखौ आं सहाय होगोन माने बियो मास मोनसेयावबो रोंगोन मास मोननैयावबो रोंगोन। जारजि ब्रेन गोहो इसिबां रोङो माने उन्नति जायो। नोङो गोजानाव थांनाङा जायगायाव मावना जानो हायो। जेरखम नों दिल्ली बेंगल मानो थांनो बावनो एसे एनै जानो हायो आरोखि बर'आ। बहुद जायगायाव बर'फोर दं एसे माने आंनिफ्राय सोलोंबा एसे बर'आ आवगायगोन बेखौ माने होननानै गोजोननाय थाबाय आरोखि। कन्टेक्ट नाम्बारफोर 6901539066। ओरैनो 6 मासआनो जाबाय खोमा इ रिक्सा बानायनाय सोलोंनाय। ओरैनो आवगोल बहाबाफोर सोलोंदोंमोन? आवगोलथ' बेलेगाव सोलोंनाय जायाखै, फार्स्ट टाइम बेयावनो आरो। ओमफ्राय जानाया जाबाय एसे एनै बाखि दंबावो। ओमफ्राय दखानखौ खुलिनोबा हाबाय आरो दा। दखान खुलिनोब्लाबो ओमफ्राय बे सोलोंनायावहाय नों माबाफोर मान्थलि सिस्टेम माबाफोर लादों नामा फोरोंनाया? जोंनाथ' आदाया ओरैनो फ्रियाव फोरोङो। आच्छा, जानाय थानाया गावनि जानांगोन आरो। ओरैनो नों रोङोबा जेन'बा नोंना ओरै उनावहाय नोंहा फैसा फैखायोना नों सोलोंनायाव जोंना आदाया फ्रियाव फोरोंखायो।
जेबो टेनसन गैखाया आरो आदायानो जोंना मोजां आराम फोरोंजोबखायो मा गामिनि जोंना रुनखाटा रनिखाटा रुनखाटा आदसा आं फैनाया अक्ट'बराव फैदों दा 3 माससो जाबाय 3 मास ओरैनो बे सोलोंनायावहाय नों माबाफोर होनांदों नामा ओरैनो होनाखै कमप्लिट बानायजोबनो हानाय जानाय जाबाय नामा कमप्लिटआ एसे दंबावो आरो रोंनो ओरैनो बे मा सिस्टेमाव फोरोंदों बेयो फोरोंनायाथ' माने जा फैयो जेन'बा डाइरेक्ट माने बुस्थुआ जोंनिया मालफोरा एसे खम नालाय खमजुरि माने जेबो गारिया गाज्रि जायो बे बुस्थुखौ बानायनो मोनो मा गारिखौ बानायो जोंनिया इ-रिक्सायाव ना साबेसे सोलोंफैदोंमोन नोंसोरो जों सोलोंनाया जों सानैजों फैदों ओमफ्राय बे आगोल फैदोंमोन आरो बहानि नोंलाय जोंनिया सान्तिपुर सासेनालाय बिनिया फाथाबारि आदसा थ' नोंथांमोना मोनथिखाबायबो जानांगौ थ' मानि सायाव भिडिअ लाबोदों नङा होमबा आरो कन्टेक्ट नाम्बारावबो नोंथांमोना कल खालामनानै बै व्यक्तिजों सावरायहरनो हागोन इ-रिक्साखौ फोसाबग्रा मेकानिक्स बियो फ्रियैहाय फोरोंनो थांगासिनो दङ जानाया नोंनि ओमफ्राय फोरोंनाया बिनि कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना जायफ्रा बेकार गोग्लैनानै दङ जायफ्रा मेकानिक सोलोंनो गोसो दाथ' जोंनि बिटिसि ओनसोलावहाय माने इ-रिक्सायानो गोबां जानानै दं क'क्राझार होन रनिखाटा होन चिरां होन ना जेरावबो ओरैहाय बिजों सोलोंनानै थांखांबाय प्राय 10 जनसो फ्रि फोरोंनानै हरबाय अनलि बिना फैसा जानाया नोंनि बे फोरोंग्रानि नङा खिन्थु जानाया गावनि फोरोंनाया एकदम टटेलि फ्रि थानायाबो जेरावखि जाया फोरोंगोन हरगोन बियो थ' ओंखायनो नोंथांमोना जायफ्रा इ-रिक्साखौ फोसाबनो मेकानिक्स सोलोंनो गोसो नैबे फंबायनाव थांनानै सोलोंनो हागोन थाइसे थाखा लाया बियो दा जेसेबां थाइसे थाखा लायालाफानो बियो दिनैहाय इ-रिक्सा फोसाबनाय मेकानिक्स फोरोंनानै दिनै रनिखाटा बायदियावबो सासे दङ नैबे आमगुरि बायदियावबो सासे दं बिथांमोनाथ' जायफ्रा सोलोंनानै थांबाय बिसोरो दखानबो होबाय इ-रिक्सा फोसाबग्रा दखानबो खुलिहैजोब्बाय होननानै गावनो फोरमायदों थ' बिनि दखाना एकदम नायनो थाङोब्ला फिसा एकदम सिम्पोलनिबो अधिम गोरलैखा दखाना माने थिं बेराल' नामबो होनाय जायाखै कन्टेक्ट नाम्बाराव नोंसोर कन्टेक्ट खालामनानै सोलोंनो हागोन जों बर'नि गेजेराव सोर फ्रि फोरोंग्रा दङ रावबो फ्रि फोरोङाखै जानाया गावनि खिन्थु फोरोंनाया खिन्थु टटेलि थाइसे थाखा लाया रावबो फोरोङाखै नैबे व्यक्तिया फोरोंदों ओंखायनो सोरबा जों बर' लाइमोनफोरनि गेजेरावबो ना मा खालामगोन मा मागोन गोदाव सोराव जानानै दङबा बिनाव 3 मान्थ कर्स बा सोलोंनानै ला बिनि उनाव गाव हारसिंनो दखान मोनसे खुलिना लानायनि बेबस्थाखौ गाव खालामना लानांगोन थ' बिदिबा जों बारा गोलाव खालामा लाफानो बे भिडिअखौ बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि